खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो दिनैहायनि भिडिअआ आङो दायो मेकआप खालामनो थांनो ओंखारदों मेकआप खालामजानो ओमफ्राय मानो होनना बुङोब्ला मोनसे हाबा दङ नालाय ओमफ्राय बे हाबायाव थांनो थाखायनो एसे माने मोजाङै देलायना फैनोसै आरो पार्लाराव थांनानै ओमफ्रायो नायलांबाय थादो नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ मेकआप दा आङो जेबो माबायाखै आरो फुनाखै जेबो बिदि फोनथ'वाखै मोखाङाव ओरैनो मोखां सुबाय ओमफ्राय दुगैबाय ओमफ्राय नै दा ओंखारनानै दख'ना गाननानै नै थांनो ओंखारदों आरो जेबो फोनथ'वाखै दा सिन्दुरल' एसे लाबाय ओमफ्राय दा थांसै आरो ना खालामजाहैनोसै भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था माबायदि नुगोन फाइनाल लुकखौबो नोंथांमोना नुनो मोनगोन आंनि ओमफ्राय नायलांबाय थादो बिदिब्ला नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ लाना हो Maksudnya di sini lagi ya, kalau kalah gimana? Bisa kita di sini juga musuh. Terus बबेयाव थांनो मेकआप खालामसोदों आब'आ बा बाजैया होनना साननो हागौ बे आङो दाखालि बावै हाबा जाहैदोंमोन ना नोंथांमोनाबो बे भिडिअखौ नायदोंबा नुखांखाबाय बेयाव आङो मेकआप खालामजाहैदोंमोन आरो हाबायाव थांनो थाखाय ओरैनोथ' बेबायदि मेकआप आरि बानायनायाव आंथ' निजे इदि रोंखायानो बांद्राय ओमफ्राय ओरैनो आगैमोनजोंलाय खालामजाफेरबायमोन आरो जोंहानि ओमफ्राय आरो आं बे बाजैजों फार्स्ट टाइम आरो ना मेकआप खालामजानाया पार्लाराव बाजैनि पार्लारावनो सालबारियाव नोंथांमोना जोंनि खाथि खालानिबाथाय मिथिखागोन कृष्णा गयारि कृष्णा नाम बे बाजैनि नामा सालबारि ब्रिज खाथियावनो आरो बे बाजैनि पार्लारा ओमफ्राय ओरैबायदि मोजां खालामनानै हरदों आंनो माने आं बिराद फसायदों आरोना बिनि मेकआप खालामनायखौ नोंथांमोनाबो सोरबाफोर जुदि खालामजानो लुगैदोंबाथाय बहाबाफोर आजिखालिथ' मेकआपखौ बांसिनानो हाबाफोराव थांबा पार्टिफोराव थांबा खालामखायो नालाय ओमफ्राय आङो बे मादैसो थांफ्लांबायमोन नै बाजै कृष्णानि खालामनायखौ बिराद मोजां मोनदों आङो सालबारि ब्रिजनि सानजाथिंजा आरोना एकदम ब्रिजजों खाथि नांजाबनायानो नोंथांमोनाबो गोनांथि जायोबा थांनो हागोन बिराद मोजां मेकआप खालामो बियो आंनि एकदम फेभरेट जाथ'ना दङ बियो दा साननैसो मानो होनबा आङो जिखुनु थिरिं खालामनाय बा खानाय हानायनि थाखाय आङो खानायफोर हानोबाबो बे बाजैनावनो थाङो आरोना नोंथांमोनाबो थांनो हागोन
नै दायो कमप्लिट जाबाय मेकआपआ ओमफ्राय आंनि केमेराया माने एसे माबोरैबा नुयो आरोना गुफुर गुफुरद्राय नुयो ओमफ्राय एकदम माने रियेलाव बांसिन मोजां जादों आरोना फाइनाल लुकआ बेनो ओमफ्राय थेंक इउ स' माच बाजै कृष्णा इमान मोजां मेकआप खालामना होनायनि थाखाय आंखो ओमफ्राय नैबेनो फाइनाल लुकआ नै बिराद मोजां मोनदों आङो मा बुंनो आरोना थेंक इउ स' माच बाजै कृष्णा भिडिअखौ नायदोंबा कमेन्ट मोनसे खालाम आरो बेहाबो मोनसे चेनेल दङ कृष्णा गयारि नोंथांमोना सार्च खालामबा मोनगोन नायबानो जाबाय नैबेनो स' दिनैनि भिडिअआ बेखिनियानो थेंक इउ स' माच बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बाय बाय बयनिसिमबो